नोंथांमोन रादाब बुथुमगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। दिनैयो सुबुनसिरि सेरफां माने समस्ति लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सुबुनसिरि सेरफां जे समस्ति बे समस्तिनि सिङाव थानाय बगिनदि बर' थुनलाइ भवनाव बे ओनसोलाव थानाय जेसेबां बर' गामिफोर दङ बे बर' गामिफोरनि गामि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे रायजोनि गामि दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन। गामिनिफ्राय आइजो दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंहरनाय जादोंमोन आरो जे लाइमोन सेंग्रा आफादफोरनिफ्राय दिनैनि जि रायजोआरि जि जथुम बे जथुमाव हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। बेजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय जिल्ला आरो आन्चलिकनि बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद आरो धोरोमारि आफाद गासैखौबो लाफाजोबनानै जों बेवहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि 2022-23 मायथाइनि जि माने स्किम आजावनाय बे स्किम आजावनायनि सायाव जोङो रायजोआरि जथुम मोनसे जों दिनै खुंबाय। दा दिनैयो रायजोआरि जथुमनि गेजेरजों जों माखासे थांखि लाबाय जे फैबाय थानाय 2022-23 जि रांखान्थियारि जि बोसोरनि फाइनान्सियेल इयारनि जि स्किम बे स्किमखौ दिनै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे माखौ जोङो मावनांगौ दङ बेखौ जों सावरायलायनानै जों थांखि लाबाय। जागोन ना?